नै लोगोफोर जोंहासो दिनैसो मोनजादो बाहेरायाव थानानैबो बेसेबां गोथाव जागोन बिराद बोसोरनि उनाव मोनजागोन आरोना दिनैसो। हेलो दोस्तों, देखो आज मैंने आसाम की सब्जी सफाई कर रहा है क्योंकि ये आसाम में मिलता है, जिधर धान काटता है ना उधर मिलता है, क्योंकि इधर तो मिलता नहीं है ना। आसाम से मेरा बहन ने लेके आया था, अभी इसको यमी यमी बना के खाएंगे यार। देखो दोस्तों, आप लोग तो कभी खाया नहीं होंगी ना, बहुत टेस्टी होता है। इधर नहीं मिलता है, आसाम में मिलता है दोस्तों। मानामुनिया रानद्रब रुनद्रब जादोंमोन आरोना दै बासिनायाव, ओमफ्राय दायो दैयाव सोमना दोननाय लोगो लोगो गोथां गोथां जाखांबाय आरो आं खननै सुखांबाय, एबार खनसे सुबावनोसै आरोना मानामुनिखौ। बिराद गोथाव जाथारगोन बायदि मोनबाय आं, मोदोमफ्रु जाखाबाय। बानलु सामब्राम फुदेरना लाबाय आं। लोगोफोर आसामनि माइरं, बेयो माइरं गोरलै संनोसै आं दिनै। माइरं गोरलैनि ओंखाम जानायनोसै आरोना दिनैसो। नै लोगोफोर जोंहा ओंखाम जानोसै आरोना। ओमफ्राय नैबे जाहैबाय माइरं गोरलै आरोना, आसामनिफ्राय जोंहानि आब'आ लाबोनाय। ओमफ्राय मानामुनि, ओमफ्राय बेदर गोरान आरो आलु रोसि संदो आरोना दिनैयो। आसामनि ओंखाम ओंख्रि सब आसामनि आरोना, जास्ट आलुआल' मुम्बाइनि। ओमफ्राय नैबे बानलु सिब्र' आरोना फिसा सा लाना फैदो। ओमफ्राय बिदिबालाय ना लोगोफोर, आङो जानोसै आरोना, नोंसोरो नायलांबाय थादो, खिन्थु आं जानायखौ खोन्थिला आरोना। बेखिनियानो, जानोसै एबार यामि यामि टेस्टि लुबैलायखाबाय आं। बाय बाय।